मैदेर खिखौ दांबावबाय मैदेर खि थोद फाग्ला मोनामसुलाय हरा फाग्ला जादों ना माथो जाखोरा लेथ्रा लेथ्रा गालांजोब्बाय गोजौ गाय जाजोब्बाय रायजोफोर जों दायो मायाव थांगोन होनदोंमोनलाय आदा दारागाव मैना पुखुरि बाक्सानि दारागावआव आं थांखांखाबाय मैना पुखुरि नायनानै फैनि बेखिनियावहाय मिक्स दंदां आंनि आन्दासाव सान्थालि आदिबासि ओमफ्राय बर' नेपालि बर' गैया दं बेयाव ना ए बर' गैबावासो ओमफ्राय बिसिनि हाया मियादिबाव सेसखा बाथ्रायानो सेस बिसिना हाया मियादि नै ओरै जोंनाथ' दा गभर्नमेन्टनि आं गभर्नमेन्टखौ रायदों नङा दे बे नंगौखौसो बुंदों आं माने गभर्नमेन्टआ दायो लेन्ड मेलायाव माखासे मानियावहाय एलटमेन्ट होदों जेरै खिन्थु बेफोरो मा एसे बहा फानो फिक्स मा होनो मियादि नङा बे हाफ्रा दायो जोंनो जा लेखा होदों गोबाङा साननो हागौ लेखा मोनबाय नाथाय बे मियादि नङा जास्ट टेम्परारि लेखा होनाय बिदिसो जानानै दङ मा होनदों जोंना पाइलटआ मा होनदों पियर अक्सिजेन मोनगासिनो दङ दा माने जेबो खमि गैया आरो देहानि थाखाय टाउनफ्राव बेसे थानो हांफ्राम थोदनो मोनो बेफोर फिलिंसखौ मोना बिसोरो नागिरबाबो मोना आखा गोजामोन नै बुजोब्बाय इउजि ब्रह्मनि समस्तिलै दा रिपेयारिं नांगौ सापागुरि समस्ति बै समावनो जानाय खिन्थु दा रिपेयारिं नांगौ आरो ना मैदेरा दै सिफायलांबावबाय मोनायाव दा दा नैबे सिया दंफैयो नै गोदानसो रायजोफोर होद नङा बाक्सानि हाग्रानि माखासे नेचार गल्डेन नङा सोरनि समस्ति होनदोंमोनलाय बियो सापागुरि समस्ति इउजिनि पार्किंनिमोन सिगांनो बानायखानाय बेफोर बुस्थुआ मा बानायदों मा बानायाखै मा जाखो पाइलट बादावलायबायमोन आं बे सिरिया अबाव थाङो मन्दिर दं गोजौआव मा मन्दिर मानसि थायो पण्डित थायो सासे हारसिं थायो बाव बेयाव थाया फैयो मैदेर खिखौ दांबावबाय मैदेर खि थोद फाग्ला मैदेर खि दांबावबायलै हा मोनामसुनाय नामा माबायदि मोनामो बेमारफ्रा खारोब्रा मोनामसुलाय फाग्ला जादों ना माथो जाखोरा लेथ्रा लेथ्रा माबा मैदेर खिखौनो होसोबाय थादों हाब्रुआवनो बिदाखौ गोबोरखौनो मोनामसुयो जोङो आरो बेलाय मैदेर खिसो मैदेर आयु दुल दुल खालामना थांजोबखादों नै मैदेरा सैथो देरहादों मोनामसुलाय एसे मा मैदेर खि मोनामसुलाबायो दासो ब्लगा सुरु जादों आंना लालाय नोगोद गिलिर बेरायनाय लालाय गोरानसो है र' लांसैब्रा बेखौ मिउजियाम बायदि दोनगोन ओइ लांसै बेखौ अर सायनो रोहोल' खामो बे रायजोफोर मिथिबाय लाबाय आं बेखौ गारियाव दिहिरा बावहाय एमएलए हिसाबै सोरमोनथाय औ माबा इउजि ब्रह्म सार ओरै बिराद गोजौ नै ओरैथ' बे गाहाय जाबाय ओमफ्राय नैजों मन्दिराव थांनो जाहैदों आरो माला फैया लेन्डस्लाइड जादोंमोन ना बे दै लाङो नामा आदा एजों अ दै बोहैबोयो मातानि दुर्गा मानि मन्दिर जाहैदों थांनि र' गोजान माथो नै गोजौआव जोब्बाय नै लेन्डस्लाइड हाबाब माथो जायगाया मैदेर दुल दुल खालामलांजोबनाय गोजानि इसिम सफैबायानो जों दै लाबोयो बबेजों बे पाइपजों ए
गाहायनिया बिजोंनो सोलियो ए एक्सारसाइज जाबाय फंबाय सिरियानो बारबा आरो ओरै दङ बे आदाया मोनसे बुस्थु खिथाबावबाय आं नायनो बिराद आग्रह जाबाय गाहायाव दै रानजोबबाबो बे गोजौनि फुख्रिया दैयानो राना जाहैदों बेनो रहस्य मैना फुख्रियाना ओंखायनो मैना फुख्रि थांथारनि र' औ प्रटिन दंसो आरो बरा फिथाइ मोनबाय देखुनानै जानोबो देखुनानै जानांगौ गोदो उन्दैयावसो जायोमोन जों गाइखेर आं थिफुंल' जाखाबाय नै गोदोनि माइरं बानानै थाबायखोग्राया होस फाग्ला एफा बोसोर बोसोर थाबायनाय गैया गाहायाव दैया रानजोबबाबो गोजौना राना जाहैदों फुख्रिया रहस्यआ मोननैमोन औ लेन्डस्लाइड हा गुगानानै फबबाय नै एलाय बैदि नुहुरफिनगोन नोंगौ मोननै जाफिनबाय दा नै बिदि मोननैमोन आरो नैबे टयलेटखौबो SSB फोर होनाय आंनि आन्दाजाव नंखागौबो इयो 27 BNSSB मा होनोमोनलाय नोंना फट' सेसन फट' सेसन अके ओरैसो थानांगौमोन ओरै मोजां नुयो माबोरै नुदों दा रायजोफोर सफैबायानो नै गुजोबलांबाय नै गाखोग्रायाबो रिपेयार नांगौ बेफोरो माबाना जोंनि बेफोरो मा होनगोन बेखौ सम्पति नंगौब्रा बेफोरावसो टुरिस्ट फैगोन ना बेफोरखौ दायो माबानानै रिनिउ खालामनानै दोननो रोंनांगौ सावन मासावथ' जायगा गैया जायो इयाव आदसा सावन मासाव सावनाव दा फुजा होफैनायफ्रा दा बेफोरनि थाखायनो नै गलबम टाइमाव औ फुजा फैनाय मानसिफोर बेफोराव न' दंजोबोमोन जाहैदों नाथाय गालांजोब्बाय गुलांजोब्बाय लेन्डस्लाइडजों मोननैयाव मोनसेल' फिसा थाबाय ओरै गालांजोब्बाय नै फुख्रियाबो इनो ना हांसो बिराद दं माथो देखायनि बिराद हांसो दं मेंनाया जालायला फैफै फुफै गाजोब्बाय नै समानमोननो लेन्डस्लाइडआव गुबोजोब्बाय हनै बेफोरबो बिराद मोजां मोनो इथ' फिल्ड बायदिसोमोन समाननो आदसा गोदों माने हाबसिगोन आदसा 50 फुटसो गोथौ मामुलि नङा साराय सुराय नै मन्दिरानो खेंख्रा नै ओरैसो केमेराया सिदा खिन्थु मन्दिरा खेंख्रा जाबाय नै लेन्डस्लाइडजों मन्दिरा माबायदि खेंख्रा जाखो नै बाथौबो गायसननाय दङ बहाय हनै बाथौनि ओमफ्राय बे मन्दिर ओरैहाय फैनानै सिनारिया बेबायदि माबा जानायखाय मोजां नुला गोलैलांनांगौबा सयथिबो फुख्रिखौ नायनो मोनसै थ' रायजोफोर थांनायसै देखायफैबाय मोजां मोनदोंब्ला बयबो मिथिनायनि शेयार खालामनांगोन गोबां मिथिखायो जानांगौ बाक्सा जिल्लानि एदे बरमानि एदे साहा मुसलपुरनि साहा सा सोनाब जाबाय मैना फुख्रि गोबाङा फैबाय जानांगौ गोबाङा फैयाखै खिन्थु बे जोंनि सम्पद बेफोर ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय मोजां मोनबायब्ला शेयार खालामनो हागोन आरो माबाफोर इनकेस थांफिननायाव माबा नुलाङोब्लाल' खेबनाय जासिगोन